खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ हावराघाट तिनालियाव कचारी ससाइटिनि गायसननाय सान फालिनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनालियाव ओनसोलारि कचारी समाजनि 74थि गायसननाय सान फालिनाय जादों। हावराघाट तिनालि ओनसोलारि कचारी समाजनि आफादगिरि हरि नार्जारिया मंगलबारनि फुङाव फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। फिरफिला बिरहोनायनि सिगां मोनसे बाथिखौ सावनाय जायो। मेलनि थांखिखौ सुजुगिरि बिरेन सरगयारिया बेखेवदोंमोन। समाज सिबियारि कमल बसुमतारी, बारग' बिएलटि अनसाय गौथुमनि आफादगिरि नेहाथारि महेश्वर बसुमतारी, सोरखारि गामि बुरहा ध्रुब ब्रह्म, बुद्धि रामसियारि, खौरांगिरि धर्मेन्द्र खाख्लारि, हावराघाट तिनालि ओनसोलारि आबु सुजुगिरि प्रभाबती बसुमतारी, चित्रा बसुमतारी, रनजिता बसुमतारी आरो गुबुन सुबुंफोरा बाहागो लायो। नैथि खौराङाव दङ काजलगावआव जिल्लावार फोरोंनाय सोलोंथाइ आयदा दिन्थिफुंदों। चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव थानाय चिरां डाइट अफिसनि सावराय जथुम नब्लाङाव मंगलबारखालि चिरां जिल्लानि गुदि थाखोनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव गुदि थाखोनि लेखा रोंथाइ आरो सानसरथुमारि सोलोंथाइ मुवाफोरनि सायाव मोनसे जिल्ला थाखोनि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय खुंफुंनाय जायो। गुदि थाखोनि फोरोंनायखौ सोरजिलु, रंजाथाव आरो गोहोम गोनां खालामनाय आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव फोरोंनाय आरो सोलोंथाइ मुवाफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों गासै शिक्षा चिरांनि बानजायनायाव खुंनाय बादायलायनायाव जिल्लानि सिडली आरो बर' बाजार सोलोंथाइ ब्लकनि गासै गं 12 सायख'जानाय फरायसालिफोरा बाहागो लायो। बेखौ मुंख'नो गोनांदि जिल्लानि गुदि थाखोआव गासै 840 फरायसालिफोराव थियारि खालामजानाय बे सोलोंथाइ मुवानि बादायलायनायखौ गिबियाव फरायसालि थाखो, मण्डल थाखोआव आरो उनाव सोलोंथाइ ब्लक थाखोआव खुंनाय जादोंमोन। बे बादायलायनायखौ मैयानि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनायाव गाहाय आलासि महरै चिरां डाइटनि मासिगिरि ब्रज कुमार बसुमतारिया बेखेवना होयो। बे हाबाफारियाव चिरांनि सर्व शिक्षा अभियान मिसननि फोरोंगिरि फोरोंथाइ बिफाननि जिल्ला बिथांखि मावख'गिरि गपिनाथ नार्जारि, जिल्ला बिथांखि मावख'गिरि मृदुला देवी, धीरज ब्रह्म, नबशंकर दास आरो गोबां मावख'गिरिफोरा बाहागो लायो। सोलोंनाय मुवा बेसाद बादायलायनायाव 4 नं रौमारि हौवासा गुदि फरायसालिया सेथि मासि आवग्रिनो हायो। रामकृष्ण आश्रम गुदि फरायसालि नं 821 आरो मनेश्वरी गुदि फरायसालिया 806 नम्बर मोननानै थामथि मासि आवग्रिनो हायो। गुबुन फारसेथिं मार्लिपारा गुदि फरायसालिया सेथि मासि मोननो हायो। 669 नं थुरिबारि एलपि फरायसालिया लेखा रोंथाइ थाखोआव नैथि मासि आवग्रिनो हायो। थामथि खौराङाव दङ माजबाटआव गोजौ फरायसालिनि खेरानिनि सायाव फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि अजद। रायजोनि गिबि खोलोबनि गुणोत्सवनि गेजेरावनो उदालगुरिनि माजबाटआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। माजबाट बिद्यापीठ गोजौ फरायसालिनि खेरानिनि सायाव सासे फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दाय होनाय जादों। फरायसालिनि खेरानि सौमिन्द्र पाठकनि सायाव फरायसालिनि सासे जर'खायै बेंगुरा फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दाय होनाय जादों। जाथायनि दान्दिसे उनावनो सुबुंफोरनि मोनसे थाखोआ माजबाट पुलिस थानायाव सौहैदोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखरा दायनिगिरि खेरानि सौमिन्द्र पाठकनि बेरेखायै माजबाट पुलिस थानायाव एफआइआर होदों। नखर आरो जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि देहायारि गाग्लोबनाय खेरानि सौमिन्द्र पाठकखौ थाबैनो साख्रिनिफ्राय होखारनांगौ आरो जेलाव दैथायहरनांगौ। ब्रैथि खौराङाव दङ एसएसबिनि हाबाफारियाव बेरे मोदै फिसिनाय फोरोंथाय हाबाफारिया जाफुंसारै जोब्बाय। भारत सोरखारनि बिथोन बायदियै चिरां जिल्लानि काजलगावआव दि सशस्त्र सीमा बल एसएसबि बेटालियन नं 15 नि नाजानायाव समाजारि सांग्रांथि केम्पेइननि सिङाव 2 सप्ता गोलाव बेरे फिसिनाय फोरोंथाय हाबाफारिया मंगलबाराव जाफुंसार जायो। 2 सप्ता गोलाव फोरोंथाय बादायाव सा 50 गामियारि आइजोफोरखौ रोंग'सार फोरोंगिरिफोरजों बेरे मोदै फिसिनायनि फोरोंथाय होनाय जादोंमोन। बे फोरोंथाय बादानि जोबनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन 15 नं बेटेलियन एसएसबिनि कामान्डेन्ट आमटेका भिसिडिसिनि आफादगिरि बिनान ब्रह्म, अक्सिगुरि गामिनि गावबुरा साइमन बरगयारि, सोरांपारा गामिनि गावबुरा जयेल बरगयारि, समाज सिबियारि दिलीप ब्रह्म आरो खायालमायला पुलिस थानाया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। जोबनाय फोरबोआव बाहागो लानाय आलासिफोरा बेरे फिसिनाय फोरोंथाय बादानि सोलोंसाफोरखौ बिबुंथि होदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे फोरोंथायनि गेजेरजों बिसोरो जायखिजाया सोलोंदों।
बिसोरो आरोबाव मावफुंनायनि थाखाय खामानि मावनानै रांखान्थियारि महरै आत्मनिर्भर जानो थाखाय गाहाम हामलायथि जासियो। एसएसबिनि बेटालियन नं 15नि कमान्डेन्ट सचिन कुमारआ बुंदों, जों मिजिं थिदों दि बे फोरोंथाय हाबाफारिया ओनसोलारि आइजोफोरखौ बेरे फिसिनायाव गाव साख्रि होनानै गुबुनफोरखौ थुलुंगा होगोन आरो बिसोरखौ रांखान्थियारि महरै आत्मनिर्भर जानायाव मदद होगोन। बाथि खौराङाव दङ, कक्राझारनि एमएलएआ 2025 मायथाइनि गुणोत्सव हाबाफारियाव बाहागो लादों। कक्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया कक्राझार सोरखारि एइचएस आरो एमपि फरायसालियाव खुंजानाय गुणोत्सव मावथांखि 2025 आव गोख्रोङै बाहागो लादों। सोलोंथाइ गुनखौ बिजिरनाय आरो जौगाहोनायनि थांखिजों बे हाबाफारियाव फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जायगानि गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायखौ नुनो मोन्दों। एमएलए इस्लारिया समाजनि इयुनखौ महर होनायाव सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथायारि हाबाफोराव साबसिन जानो थाखाय थुलुंगा होदोंमोन। गुणोत्सवआ मोनसे रायजोनाङै हाबाफारि, फरायसालि सोलोंथाइ खान्थिखौ गोख्रों खालामनाय आरो गासै समाजाव फरायसाफोरनि गासै जौगानायखौ रोखा खालामनायाव गोसो होयो। 6थि खौराङाव दङ, नं 1 सुवागपुराव गेवलां हारिमुआरि थाखो बेखेवदों। मानगोनां इएमश्री दावबायसा बर'आ मैया गरेस्वर जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय 1 नं सुवागपुराव मानगोनां इएमश्री रनेन्द्र नार्जारी आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव मोनसे गेवलां हारिमुआरि जौसां बेखेवो। बिटिसिनि हारिमुआरि बिफानजों लुजानाय बे जौसांनि थांखिया ओनसोलारि महरगिरिफोरनो गावसोरनि रोंग'थिफोरखौ दिन्थिनो आरो ओनसोलनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनो मोनसे जौसां होनाय। सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ ओनसोलारि आरिमु आरो हारिमुनि थाखाय मोनसे थुलुंगा होदोंमोन। 7थि खौराङाव दङ, तिब्बताव बांग्रिंजों थैनायनि अनजिमाया सा 53 जाबाय, रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो। चीननि रायजोआरि खौरां बिजों सिनहुआनि बायदिब्ला मंगलबारनि फुङाव नेपालि सिमानि साखाथियाव तिब्बताव 7.1 रिक्टार स्केलनि गिदिर बांग्रिं फैदोंमोन, जेराव खमैबो 53 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो 62 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। तिब्बत गावखुंथायारि ओनसोलनि सिङाव थानाय जिगा सोहोरनि दिंग्री काउन्टिआव मिरु खालामनाय बांग्रिंआ गोबां खहा खालामदोंमोन आरो भारतनि माखासे बाहागोफोरजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव गिनाय सोमजिहोदोंमोन। गिबियाव नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजी (एनसीएस) जों फुंनि 6:35 रिंगायाव मोननाय बांग्रिंनि उनाव मोननै आफटारशक जादोंमोन। रिक्टार स्केलाव 4.7 रिक्टार स्केलनि गिबिसिन आफटारशकआ फुंनि 7:02 रिंगायाव 10 किल'मिटार गोथौआव फैदोंमोन। फारसेथिं नैथिआ 4.9 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंआ फुंनि 7:57 रिंगायाव 30 किल'मिटार गोथौआव सौग्रावदोंमोन। बिहार, आसाम आरो सोनाब बेंगलजों लोगोसे भारतनि गोबां ओनसोलफोराव बांग्रिंनि गोहोमखौ मोनदांनो हादोंमोन, जेराव थागिरिफोरा गिनानै गावसोरनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बिहाराव मुजफ्फरपुर, मोतिहारी, बेतिया, मुंगेर, औरैया, सीतामढ़ी, गोपालगंज, वैशाली, नवादा आरो नालन्दा बायदि जिल्लाफोरा बांसिन गोहोम गोग्लैनायफोरनि गेजेराव दंमोन। बांग्रिंआ फ्राय 30 सेकेन्डसिम सोलिदोंमोन, जायनि जाहोनाव एलार्म जादोंमोन, नाथाय मिथिनाय बायदिब्ला बैफोर ओनसोलफोराव जेबो गिदिर खहा जायाखैमोन। तिब्बतनि गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिया आथिखालाव सोलिगासिनो दं, जेराव चीन आरो भारत मोन्नैनिबो जायगायारि बिबानगिरिफोरा उननि जाथायखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। भारताव बिबानगिरिफोरा सा आरो सा-सानजा रायजोफोराव जायखिजाया नैथि गोहोमनि थाखाय हाइ एलार्टआव दं। फारसेथिं बे ओनसोलाव गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो हेफाजाब होनो नाजानाया सोलिगासिनो दं। बे गोहोगोरा बांग्रिंजों थैनायनि अनजिमाया बांनायनि आसा दं। 8थि खौराङाव दङ, उन्दै फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव आसामनि सानखान्थि फोरोंगिरिखौ हमदों। टुटिंनि सियां भेलि रेसिडेन्सियेल स्कुलाव सासे उन्दै फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव आसामनि सासे 25 बोसोर बैसोनि सानखान्थिनि फोरोंगिरिखौ 5 जानुवारियाव खानाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सासे 14 बोसोर बैसोनि थाखो 8 नि फरायसाया गाज्रि बाहायनायनि खौरांखौ गावनि बिमानो होदोंमोन, जाय उनाव टुटिं पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बिमाया अजद होदोंमोन दि फोरोंगिरिया दिसेम्बर 2024 मायथाइयाव गले-गले गावनि फिसाजोखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। हमजानायनि उनाव 6 जानुवारिनि मोनाबिलियाव सुबुंफोरनि मोनसे हानजाया टुटिं पुलिस थानानि बायजोआव ज' जादोंमोन, बबेखानि पुलिसआ थासारिखौ थाबैनो सामलायदोंमोन। दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानो खावलायनायजों लोगोसे बे जाथाया सुबुं समाजाव रागा जोंखांहोदों।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।